जिसु ख्रिस्ट'आ जोबनाय मुगाखौ लानानै बियो गावनि सेलाफोरनो मिथिहोदोंमोन आरो बुंदोंमोन, लतनि दिनाव जेरै जादोंमोन, मानसिनि फिसा हौवानि फैफिननायावबो जागोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। आङो दिनै मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव इसोरनि रावखौ लाबोदों आरो दिनैनि आयदायानो जाबाय, जोबनाय मुगाया माब्ला जागोन? समाव बे सोंनाया जोंनियाव सफैयो, जोबनाय मुगाया खाथिसै नामा? जोबनाय मुगाया माब्ला जागोन? गोबां रोखोमनि साननाया आरो सोंनाया जोंनि जिबनाव सफैयो। नाथाय जों दिनै नायगोन, आंनि अनजाग्राफोर, जोबनाय मुगाखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ मा बुंदोंमोन, जोङो बेखौ मिथिनानै जोङो लानि। बेनि सिगां आङो फरायगोन लुकासनि बिलाइ 17 अध्याय 28 पद, जिसुनि मुङै। लतनि समाव जेरै जादोंमोन, बेबायदिनो जागोन। बे समाव मानसिफ्रा जादोंमोन आरो लोंदोंमोन, बायलाय फानलाय खालामदोंमोन, गायदोंमोन आरो फुदोंमोन आरो न' बांफोर लुदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बै समाव गावनि फैनायखौ लानानै, जोबनाय मुगाखौ लानानै बियो मिथिहोदोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ दाफाफोरखौ बुंदोंमोन, लतनि दिनाव जेरै जादोंमोन, बेबायदिनो मानसिनि फिसानि फैफिननायावबो जागोन। आरो बेनि उनाव लुकासनि बिलाइ 17 अध्याय 29 पदनाव बेबादि लिरबावदोङो, नाथाय लतना सदमनिफ्राय ओंखारलांनायनि उनावनो नख्रांनिफ्राय अर आरो गन्धकआ नखाबादि गोग्लैनानै गासै मानसिफोरखौ संहार खालामदोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ मिथिहोदोंमोन दि जेब्लानो लतना सदम गमराखौ नागारनानै थांदोंमोन, अब्लानो नख्रांनिफ्राय अर आरो गन्धकआ गोग्लैनानै सदम गमराखौ नस्थ' खालामदोंमोन। गोथार बाइबेला जोंनो मिथिहोयो, बे मुगाया गोथार जिउनि मुगा। गोथार जिउआसो जोंखौ जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव लाङो। गोथार जिउआसो जिसु ख्रिस्ट'आ जे सासेल' इसोर, जायहा सुबुं माहारिखौ बासायनो फैदोंमोन, बेखौ मिथिहोयो आरो सिनायहोयो। नाथाय अनजाग्राफोर, जेब्लानो गोथार जिउखौ फर जातिनिफ्राय बोखारनानै इजराइलफोरनो लांनाय जागोन, अब्लानो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया जागोन। जेरै लतना सदम आरो गमराखौ नागारलांनाय लोगो लोगो नख्रांनिफ्राय अर आरो गन्धकआ गोग्लैनानै सदम गमराया नस्थ' जादोंमोन, बेबायदिनो जेब्लानो फर जातिनिफ्राय अनुग्रहखौ, गोथार जिउखौ बोखारनानै इजराइलफोरनि फारसे लांनाय जागोन, अब्लानो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायाबो जागोन। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो मिथिहोदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बै समाव जेरै सदम आरो गमरानि मानसिफ्रा लतनि सदम गमराखौ नागारनानै थांनायखौ गोबाङा मिथियाखैमोन, दिनैबो गोथार जिउखौ बोखारनानै लांनाय समखौ जोङो मिथिस्लाबनाय नङा। बेनिखायनो जोङो सिरि मोननानै थानो नांगोन, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायसो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, बे सानाव सिखावा जेरै फैयो, बेबायदिनो मानसिनि फैनायाबो जागोन। बियो जिसु ख्रिस्ट'नि बुंनायमोन। जोङो नायबावगोन लुकासनि 17 अध्याय 30 पदनाव मा लिरदोङो, मानसिनि फिसाज्लानि नुजाफैनाय सानावबो बेफोरबादि जागोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोबनाय मुगाखौ लानानै, गावनि फैफिनगोनखौ लानानै बुंदोंमोन, मानसिनि फिसा हौवानि फैफिननायावबो बेबायदिनो जागोन होननानै लुकासनि 17 अध्याय 30 पदनाव बुंदों। मानोथो जिसु ख्रिस्ट'आलाय गावनि फैनायखौ लानानै, जोबनाय मुगाखौ लानानै सदम गमराखौ बियो गोसोखांनो नांखो आरो मानो सदम गमराखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंखो? जोङो दिनै बेखौ मिथिनाया साफ्रोमबो फोथायारिनि थाखाय गोनांथार। गोबां रोखोमनि बाइबेला जोंनो मिथिहोयो, अब्लाबोनो आङो माखासे गोनां गोनां पइन्टसफोरखौ लानानै फैनाय जादों। जोङो सेथि पइन्टसखौ जोङो नायगोन, लतनि समाव मानसिफ्रा गावनि थाखायल' सानग्रा। जादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बै समाव मानसिफ्रा गावनि थाखायल' सानग्रा जादोंमोन, गुबुननि थाखाय साननो हायै बेबायदिनो जादोंमोन। आथिखाल जोंबो दिनै नुयो, मानसिफ्रा गावनि थाखायल' सानग्रा जाबाय, गुबुननि थाखाय साननो हायै आरो साननो सम गैयै दिनै जाबाय। आंनि अनजाग्राफोर, जेरै बै समाव लटनि समाव जादोंमोन। जोङो नैथि पइन्टसखौ नायबावगोन। लटनि समाव मानसिफ्रा गावनि बोलोखौ दिन्थिनो थाखाय न' बां लुदोंमोन। लटनि समाव सदम आरो गमरानि मानसिफ्रा गावनि बोलोखौ, गोहोखौ, धोनखौ दिन्थिनो आरो गावखौ देरगानानै लानो थाखाय जेरै न' बां लुदोंमोन, दिनैबो जों नुयो मानसिफ्रा गावनि बोलोखौ, गावनि धोनखौ दिन्थिनो थाखाय आरो गावखौ देरगानानै लानो थाखाय गिदिर गिदिर न' बां लुख्रुबबायनायखौ जों नुयो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया बेनोमोन, मानसिनि फिसा हौवानि फैफिननायावबो मानसिफ्रा गिदिर गिदिर न' बां लुख्रुबगोन। मानसिफ्रा जेब्ला गिदिर गिदिर न' बां लुख्रुबबायनानै गावखौ देरगानानै लागोन, अब्लानो नोंसोर मिथिनो नांगोन जोबनाय मुगाया खाथि जाबाय, जेरै लटनि दिनाव जादोंमोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनि दाफाफोरखौ बुंदोंमोन आरो मिथिहोदोंमोन। जोङो थामथि पइन्टसखौ नायगोन। लटनि समाव मानसिफ्रा फानलाय बायलाय खालामदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो मिथिहोयो, लटनि समाव सदम गमरायाव फानलाय बायलाया गोबांथारमोन। दिनैबो जों आथिखाल नुयो, आंनि अनजाग्राफोर, जों न'आवनो थानानै जोङो गोसो जानायखौ जोङो बायनो हायो। आरो दिनै आथिखाल मानसिफ्रा दाबसे जायगायाव थानानै बे गावनि गोसो जानायखौ फाननो हायो आरो बायनो हायो। दिनैबो, आंनि अनजाग्राफोर, गोबां मानसिफ्रा थाखा फैसा लानानै गोबां मुवाफोरखौ फाननाय जों दिनै नुयो। गोबां मानसिफोर दङ जायफोरा थाखा फैसा लानानै गावनि देहाखौनो फाननाय जोङो दिनै नुयो। आंनि अनजाग्राफोर, बेल' नङा, मानसिफ्रा थाखा फैसा लानानै हाबा खालामनाय माखासे हादरफोरखौ जोङो नुयो, जे हादरफ्राव सानसेनि थाखाय हाबा जायो, सप्तासेनि थाखाय हाबा जानो हायो। नों थाखा फैसा लानानै माबायदि हाबा लानो लुबैयो, नों बेबायदिनो दिनै हाबा खालामनो हायो, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोबनाय मुगाखौ लानानै बियो मिथिहोदोंमोन, लटनि दिनाव जेरै फानलाय बायलाया बाराद्राय जादोंमोन, बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायावबो जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ लटनि दिनखौ गोसोखांदोंमोन आरो बुंदोंमोन। ब्रैथि पइन्टसखौ जों नायबावगोन। लटनि समाव मानसिफ्रा हौवाजों हौवा आरो हिनजावजों हिनजाव हाबा खालामनो थाखाय हायोमोन। जिहुदि राबिफ्रा बुङो आरो जिहुदि स्ट'रिया जोंनो मिथिहोयो, लटनि समाव सदम गमरायाव साब्रै बिसार खालामग्राफोर दङमोन आरो बिसोरो मोनसे आयेनखौ लाबोदोंमोन, जे आयेना हौवाजों हौवा आरो हिनजावजों हिनजाव हाबा खालामनानै लानो थाखाय हायोमोन, जेखौ बाइबेला थोनाखै, जेखौ फोरबुआ मुगैयो। बाइबेला जोंनो मिथिहोदों, बेखौनो लटनि समाव साब्रै बिसार खालामग्राया बे आयेनखौ लाबोदोंमोन। दिनैबो आमेरिकायाव जोङो नुनो हायो, माखासे बोसोरनि सिगां आमेरिकायाव साब्रै जाजफोरनि गेजेरजों बे आयेनखौ लाबोदों आरो पास खालामनाय जाबाय, जे आयेना हौवाजों हौवा आरो हिनजावजों हिनजाव हाबा खालामनानै लायो। बे आयेनखौ माखासे बोसोरनि सिगां साब्रै जाजनि गेजेरजों आमेरिका हादराव बेखौ पास खालामनाय जाबाय आरो बे आयेनखौ लाबोनाय साब्रै जाजफ्रा बे मानसिफ्रानो, आंनि अनजाग्राफोर। अब्ला बेखौनोथ' जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, लटनि दिनाव जेरै सदम गमरायाव जादोंमोन, बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायावबो जागोन। बेफोरखौ नायनानै जोङो मिथिनो नांगोन, बुजिनो नांगोन, थारैनो जिसु ख्रिस्ट'नि फैनाया खाथि जाबाय। जोङो बाथि पइन्टसखौ नायबावनि, आंनि अनजाग्राफोर। बाथि पइन्टसा बेनो, लटनि समाव मानसिफ्रा अननो रोङै आरो अननो हायै जादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बै समाव सदम गमरायाव साब्रै बिसार खालामग्राफ्रा बेबायदिनो माखासे आयेनखौ लाबोदोंमोन। सदम गमरायाव सोरबा मानसिफ्रा बिबाय बायनो फैयोब्ला। बिनो थाखा फैसा होनो हागोन, नाथाय जानाय लोंनायखौ बिनो रावबो होनो नाङा होननानै साब्रै बिसार खालामग्राफ्रा बे आयेनखौ लाबोदोंमोन। आरो बै समाव बे आयेनखौ मानियाब्ला साजाय होनाय जागोन होननानै सदम आरो गमरानि नोगोरनि गेजेराव बिसार खालामग्रा बिसारसालि खालामनाय जादोंमोन। आरो बेबायदियैनो बै समाव सासे मानसि बिबायारिया सदम आरो गमरायाव फैदोंमोन आरो बै समाव गोबां मानसिफ्रा बे बिबायारिनो थाखा फैसा होदोंमोन, गोसोबादि दानफोर होदोंमोन, नाथाय रावबो बिसोरनो जानाय लोंनायखौ होनो हायामोन, मानोना साब्रै बिसार खालामग्रानि गेजेरजों सदम गमरायाव बे आयेनखौ लाबोदोंमोन। सोरबा बिबायारिनो जानाय लोंनाय होयोब्ला बेखौ साजाय होनाय जागोन। बेनिखायनो जाय बिबायारिया सदम गमरायाव बिबाय बायनो थाखाय फैदोंमोन, बे गोबां थाखा फैसा मोननो हादों, नाथाय रावबो बेनो जानाय लोंनाय होनो हायाखैमोन, मानोना रावबो बेनो जानाय लोंनाय होनो थाखाय हायामोन। नाथाय जिहुदि राबि जिहुदि स्ट'रिया जोंनो मिथिहोयो, आंनि अनजाग्राफोर, बै समाव लदनि बिसाजो गेदेरा बियो अनखांनाय मोनदोंमोन। जाय बिबायारिया बिबाय बायनानै थाखा फैसाखौ मोनदोंमोन, नाथाय रावबो बेनो जानाय लोंनाय होआखैमोन। जेब्ला लदनि बिसाजो गेदेरा नुदों बे बिबायारिया उखैनायजों गांनायजों थैलांसिगोन, बेनिखायनो अनखांनाय मोनदों जाय बिबायारिया उखैनाय गांनायजों लेलायनानै दङमोन। बेनिखायनो लदनि बिसाजो गेदेरा बे बिबायारिखौ अनखांनानै बेनो जानाय लोंनायफोर होदोंमोन। नाथाय जेब्लानो लदनि बिसाजो गेदेरा जानाय लोंनायखौ होदोंमोन, अब्लानो, आंनि अनजाग्राफोर, सदम गमरानि माखासे मानसिफ्रा लदनि बिसाजो गेदेरखौ साब्रै बिसार खालामग्राफोरनि खाथियाव लानानै थांदोंमोन। जिहुदि राबिफ्रा बुङो आरो जिहुदि स्ट'रिया जोंनो मिथिहोयो, लदनि बिसाजोआ सानैल' नङामोन, बिनिख्रुइ बांसिन दङमोन। जेब्लानो लदनि बिसाजो गेदेरखौ साब्रै बिसार खालामग्रानि खाथियाव लानानै थांदों, अब्लानो नोगोरनि गेजेराव सदम गमरानि साब्रै बिसार खालामग्राफ्रा लदनि बिसाजो गेदेरखौ बिसार खालामदोंमोन। नाथाय लदनि बिसाजो गेदेरा जेबो बियो मावाखैमोन। सासे बिबायारि, जाय बिबायारिया उखैनानै गांनानै लेलायनानै दङमोन, बेखौसो बियो अनखांनायजों जानाय लोंनायफोर बेनो होदोंमोन। आरो बिनि थाखायनो लदनि बिसाजो गेदेरा साब्रै बिसार खालामग्राफोरजों बिसार खालामजादोंमोन। बेखौ लांनानै लदनि बिसाजो गेदेरनि गाननाय जि जोमखौ लान्थिया खालामनानै खर'निफ्राय आथिंसिम लदनि बिसाजो गेदेरनि मोदोमाव बेरे मोदैफोर लुनानै होदोंमोन। आरो खर'निफ्राय लानानै आथिंसिम बेरे मोदै लुनानै होनायनि उनाव गिदिर गिदिर बेरेखौ लदनि बिसाजो गेदेरनि मोदोमाव जोफब होदोंमोन। आरो बेबायदिनो लदनि बिसाजो गेदेरनि मोदोमखौ गेदेर गेदेर बेरेया बेरे मोदैयाव सिथाबनानै बिनि मोदोमखौ जोदोंमोन। आरो बेबायदियैनो नोगोरनि लांगोनायाव लदनि बिसाजो गेदेरा बेरेजों जोजानानै गाबख्रावबायदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो मिथिहोयो, लदनि बिसाजो गेदेरनि बेरे जोजानानै गाबनाया, बिनि गाबख्रावनाया, बिनि होख्रावनाया, जिहुदि राबिफ्रा बुङो, जिहुदि स्ट'रिया जोंनो मिथिहोयो, सोरगोसिम बिनि गाबख्रावनायखौ खोनाहैदोंमोन होननानै जिहुदि राबिफ्रा बुङो। आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जोङो जागायजेननाय 18 अध्याय 20 पदखौ फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ। जिसुनि बुङो, "आरो फोरबुआ होनबाय, सदम आरो गमरानि जेंना गाबज्रिनाया गोब्राब जानायखाय आरो बिसोरनि फाबा बाराद्राय जानायखाय आङो दानो बिनिथिङै थांनानै नायगोन।" बै समाव फोरबुआ आब्राहामनि खाथियाव गसंनानै आब्राहामखौ बुंदोंमोन, "आब्राहाम, सदम गमरानि गाबज्रिनाया, बिसोरनि फाब मावनाया जेरैबायदि आंनियाव सहैबाय, बेबायदिनो आङो दिनै नायगोन आरो आङो मिथिगोन आरो मिथिनो हागोन होननानै फोरबुआ आब्राहामखौ बुंदोंमोन। आरो बिनिनो जागायजेननाय 18 अध्याय 21 पदखौ फरायोब्ला मोननो हायो, बिसोरनि मुङै आंनियाव गाबज्रिनाया जेबादि सहैबाय, बिसोरो बेबादिनो मावमारबाय नामा आरो मावाखैब्ला आङो मिथिनो मोनगोन। बेनिफ्राय फोरबुआ आब्राहामखौ बुंदों, बिसोरनि गाबख्रावनाया, बिसोरनि फाबा जेरैबादि आंनिसिम सहैबाय, आङो दिनै नायनानै मिथिगोन थारैनो बिसोरो बेबायदि फाबखौ मावमारबाय नामा होननानै फोरबुआ आब्राहामखौ बुंदोंमोन। मानो फोरबुआ आब्राहामखौ बुंखो, सदम गमरानि गाबख्रावनाया आंनिसिम सहैबाय होननानै फोरबुआ आब्राहामखौ मानो बुङामोन? बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जिहुदि राबिफ्रा बुङो, जाय लतनि बिसाजो गेदेरा बे बिबायारिनो जानाय लोंनाय होनायनि थाखायनो, लतनि बिसाजो गेदेरा बिबायारिखौ अन्नायनि थाखायनो बियो साब्रै बिसार खालामग्राफोरजों बिसार खालामजादोंमोन आरो बे गावनि गाननाय गस्ला जिफोरखौ लान्थिया खालामनानै खर'निफ्राय आथिंसिम बेरे मोदै लुफबनानै बेरेजों जोफब होजानानै साजाय होजादोंमोन। आरो बेबायदियैनो लतनि बिसाजो गेदेरा नोगोरनि लांगोनायाव गाबै गाबै बियो लेलाय लेलाय थैनानै थांदोंमोन। बेनिखायनो इसोर आब्राहामखौ बुंनो नांदोंमोन, सदम आरो गमरानि फाब मावनाया, बिसोरनि गाबज्रिनाया आंनिसिम सहैबाय होननानै। फोरबुआ।